La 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 Yeay फेसबुकनि सिख्लाखौ लोगो हमनो थांनायाव गैयामोन फैसा थाइसेबो पकेटाव अब्लाबो फैसा दाहार लाथ'बाय बाइकखौबो बिथ'बाय अब्लाबो लोगो हमहैबाय आं साम' खिंखिरि सनानि जिन्जिरि साम' खिंखिरि सनानि जिन्जिरि फेसबुकनि सिख्लाखौ Yeay tot बोरैबा माथो नोंसोरनि जिउआ गोजौआवसो मोनहैसिगौमोनलै दसेबावबा Yeay ओंखार बाइकनिफ्राय मानि दादागिरिब्रा फैसाया हर मानि फैसाल'य बायना सन्थला फैसा लाबा लानानै मानि फैसासो होननानै बुंबावबाय औ माला फैसा लाखोब्रा आंलाय नोंनिफ्रायलाय आच्छा बाइकआलाय सोरनिथो होमबालाय आंखौ एसेबां बावसिया सानो नामाब्रा नोंनिब्रा सन्थला नोंनि ए बाइकखौबा गोसोआव थाबाय सन्थलानि होननानै फैसाखौ आंनिफ्राय फुङाव बिनानै लांनाया बेखौ बावगारबाय दसेनो अब्लालाय माथो फैसाखौ लाना खारगोनदां माथां नुनाय लोगो लोगो फैसा होननानै बिनांगौ जाखो बेनिखायनो एसे जोंदोंब्रा आङो नोंनालाय आखला बिराद मोजां नामा हा गावनि गार्लफ्रेन्डखौ थगायनानै मालाय सिख्लाखौ लोगो हमैनो थांनायखौ जों मिन्थिया सानदों नामा हा आंलाय सोरखौ लोगो हमैलायखोब्रा सोरखौ ओइ दुमफाव फैलाय अमा राजाया सिख्लाजों बेरायनो थांनायखौ नों नुवाखै होनलाय नुवा जाबाय बे नैबे बाइकजोंनो थिखांना लांथारदों बियो बै बाइकनि खिथु उनाव जिरायहोदों सिख्लाखौ स्कार्ट गानलायदों दा सिख्लाया थाफ्लि नुजालायनाय सिउ सिउ बार हाबलायनाय लागाव दानाबा दुमफावसो नुनांगौ जाबायना हा फैसाया हरदो जल्दि ओइ बुंब्रमा सप्तासेनि उनाव होगोन होननानै बुङाखैमोन नामा आं नोंखौ हा थगायनानै लांदों जेब्ला दिनैनो होनांगौ आरे भाइ आं थगायनानै लांदों लाङाखै बेफोर आंनि बाथ्राब्रा नों फैसाखौ मोनफिनबानो जाबायना काला स्वाद नोंनि थाखायनो आङो फार्मासियाव मुलि लायनो मोनाखै आया लोमजानानै दङ हरदो बाइकआ आइला दिनै सानसे मा बिखो बेखौनो नोंसोरो आंखौ जिउ बिनानै लांनायथां बिखा बख्लावनानै लांनायथां माथां खालामदोंना ओइ जाला अमा राजा दाउला बेरा सोमसोखौ दुखु होनानै मोजां मोनदों नोङो माला दुखु होलायखोब्रा आंलाय बे सोमसि गाबखौ खान्दुरिखौलाय ओइ सोमसि फै अमा राजा आइला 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 लोगो नांनानै बुबाय नामाब्रा बिसोरलाय नोंखौ हा सोमस्रि दानाबा जोंखौसो बुबाय जाहैबावबाय अब्लालाय मानो जगारदों बेलाय नोंहालाय मानो थगायबाय थायो सोमस्रिखौ मा थगायखां जेनेबा सोमस्रिखौ देलाय बुंलाय अमा राजा नों आंनि फनखौबो थिखा थिखा जाबाय आंजोंबो रायलाय रायलाय जाथारबाय मा जाखो नों अमा राजा अमा राजा आंलाय मा खालामलायखोब्रा आं एसे बिजियावसो दङमोनलै सोमस्रि बिजियाव थानाया सिख्ला लानानै बाइक लानानै सिख्ला फिदिंबाय थादों नोङो गिदिंबाय थादों नों सिख्लाजों आइला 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 बेफोरबायदि दाखोर दाला गोनां खोथाफोरखौ सोर फोरोंलायखोब्रा सोर खिन्थाखो नोंनो रावबो फोरोङाखै आंनो नाथाय नोंसो बिदि खाबा सिं सिं गार्लफ्रेन्ड थाखानानै बेलेग सिख्ला लानानै गिदिंबाय थागोन आरो देलाय खोन्थालाय सोर सिख्लाखौ लानानै गिदिङामोन नों अमा राजा आंलाय सोर सिख्लाखौ लानानै गिदिंखोब्रा दहाय फन नुनाया ओइ दुमफाव लोदोब बुसाव बे आंनि मादैनि फिसाजोसोमोनलै मादैनि फिसाजो बे मादैनि फिसाजो थिखांना लांनायखौबो दाय जायो होमबा नोंहा जालायखो मादैनि फिसाजो ओइ सोमस्रि बिसोरनि खोथाखौ बारा लानाङालै मालायनि खोथाखौ लायोबा ना रिलेसनशिपा गाज्रि जायो बिसोर जानला माला बुंगोन जों सानैनि मोजां मोननायखौ सेफायनो सानगोन मिथिबाय सेफायनो नागिरखादों नोङो बेनिखायनो नोंनो बायदिसिना लगायनानै होदों नों बिसोरनि खोथाखौ खोनासंनाङाब्रा सोमस्रि सना नों मा सिख्लाजों बेरायाखै आरो दिनै दा थगाय नोङो आइला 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 आंलाय माने सिख्लाजों बेरायनांगौ जाखोब्रा नों थानायावलाय बिसोर जानला माला खोथा बुंगोन नों बिसोरनि खोथाखौ मानिगोन आरो जाम्बि दा गोजा सोमस्रि बेनि खोथायाव ओइ सोमस्रि नों लोगोनि खोथाखौसो लानोसै आरो आंनि खोथाखौ लाया आरो आं नोंखौनो मोजां मोनोब्रा नोंनो आंनि बिखा बिख्लो नोंनो आंनि जिउनि गासैबोब्रा सोमस्रि ओइ सानदला नो बाइकआ दसे बाइकखौ बिनानै मादैनि फिसाजोखौ कलेजसिम दोनहैनायखौनो दाय जायोब्रा मा होनबावनोब्रा नांलालै आंनो नोंसिनिफ्राय जेबो हेफाजाब ओइ सोमस्रि दोनलांसै आं नोंखौ न'सिम मा सानाबाय थाखो फैदो अमा राजा नों सिख्ला लानानै बेरायमाराखैमोनथ' बेरायाखै नोंनि समाय बेरायथाराखै आं मादैनि फिसाजोखौसो लानानै थांदोंमोनलै मा सानोब्रा फैदो न'सिम दोनलांसै आं थ' बिदिबालाय आयौ हौवाखौ मोननाय लोगो लोगो जोंखौ बावगारलायबावबाय सोमस्रियाबो जारलासोहाय बेजोंबो जेब्ला अमा राजाजों नांलायगोन अमा राजाजों इगनर खालामजागोन अब्लासो गाबै गाबै जोंखौ कल खालामहरगोन दा बेलाय साला सुवादनो 1000 फैसा होना लाना लससो जाबाय बायदि मोनबायलै मोनफिनगोन ना मोनफिनलाथाय मा मोना बेलाय बिबाय था मोनागौ माने बिब्बायानो थाबायनाव थ'दो दुमफाव थांनोसै हा साम' खिंखिरि बोरैथो नुखो फेसबुकनि सेंग्राखौलाय
फेसबुकनि सेंग्रायालाय मोजाङानोमोन नायनो एसे सावलुन बावलुन रायलायो आरोना थेवबो नायनोसै मा जायो रायलायबाय थानोसै माथो नाम सेंग्रानालाय अमा राजा होननानै बुङो र' आं कल खालामहरनो अमा राजा सोरनि फन फैबाय थादों नोंनाव र' सासे लोगोनिसो हेलौ हाय अमा राजा र' दे दसे उनाव फन हरगासिनो आं नोंनो आं आइजोंसो दंफायो दे अब्लालाय आरो मा गल'ल' जानाय नायलायखो हो फोथायनाय गैला आरो नोंहा दङ अमा राजा फोथायनाय दङ बयनिख्रुइबो बांसिन नोंखौनो फोथायो मानोना आं नोंखौ जोबोद मोजां मोनो आंबो नोंखौ मोजां मोनो माइ मा होनखोहाय नोंनाव अमा राजाया माबा बिमाजोंसो दङनो बिमा थानायखाय रायलायाखै बियो दे मोजाङानो जाबाय नोंहा बयफ्रेन्ड मोनबाय नायनोसै मा जायो